मिनि ओइ मिनि न'खरखौ खालि मोनदों माथो माबा मोनसे न'खरखौ दरसि अमासि रावबो गैयै बायदि मोनदों माथो बहा थांजोबदों मिनि ओइ मिनि आइ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गाव जोनोम होनाय फिसाया फिसा दंना गैयाथाय न'आव माथो न' रावखौबो नुवाखै आं दे थैसिगोन आं थैब्लादि आं मालाबाबो आंनि फिसानि मोखां आं नुनाय नङा आरो आंनि फिसायाबो आंनि मोखां माब्लाबाबो नुनाय नङा बेनिखायनो थैनि सिगाङाव खनसे आंबो आंनि महरखौ फिसानो स्राय दिन्थिस्रागौमोन आंबो फिसानि महरखौ स्राय नायस्रागौमोन आरो हौवाखौबो स्रि दलदै नायलांगौमोन आरो बे बिहामजोखौथ' आं थैना थांब्लाबो नाया बहा थांदों माथो न'आव बे जिबौ गोसोमाबो गैया आरो हौवायाबो गैया फिसाजोआबो गैया बहा थांदों बिसोरलाय रावबो गैया बिसोर आंनि थैगोन दिनखौ मिन्थिखादोंदां बेनिखायनो बिसोर रावबो न'आव थायाखै दे नोंसोरखौ नायस्रानो गोसो जादोंमोन नोंसोर रावबो आंजों नुजालाबालाय नोंसोरनो आंखौ नायनो गोसो गैलाबालाय आंलाय आरो सोरनो दिन्थिबावनो गावनि मोखांखौ खनसे लास्ट बिदाय गोसोआव थाथों होननानै महर दिन्थिस्रांनो गोसो जादोंमोन आंबो नायलांस्रांनो गोसो जादोंमोन रावबो जुदि नायलाब्लालाय दे सोरनोथो दिन्थिबावनो मुलिखौनो लोनानै थैना थाहैनोसै आं बे समाव साबायखर बावनो नाजायो मैया आङो जेथ' बुंदोंमोन अखा हाबाय थादों भिडिअ बनायनो हायाखै आरो आंनि बे खाफालनि लिरनाय पार्ट 2 मुभिखौ सोर नायदों बबे जायगानि नायदों आङो मोनथिनो थाखाय कमेन्ट्स बिदोंमोन स' आं जेरैबायदि बुंदों नोंथांमोना गोबाङानो गाव गावनि जायगानि नाम डिस्ट्रिक्टनि नामखौ खोन्थाहरदों जोबोर गोजोननाय मोन्दों आंनि चेनेलनि जितु खाफालनि लिरनाय भिडिअ बेखौ क'क्राझार गहपुर उदालगुरि बाक्सा गोबां जायगायाव नुनो मोन्दों बेनिखायनो आं स' गावखौनो जोबोर लाकि होननानै सानो आं बेनिखायनो जायफोरा कमेन्ट होदों बिसोरखौ आरो जायफोरा जायगानि नाम खोन्थाहरदों बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय उरला पुतला चेनेलनि जानानै साफ्रोमखौबो साबायखर बावहरो स' बेबायदिनो जेब्लायबो आंखौ सापर्ट खालाम जेब्लायबो बेबायदिनो लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो भिडिअखौ माबोरै लाबोनांगौ बा बेखौ मा केरेक्टार होनांगौ बा बेखौ मा सास्ति होनांगौ जे बेखौ माबोरै दुखु खालामनांगौ बेफोरखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो माखासे गियान आरो माखासे केरेक्टार आरो माखासे काहानिफोरखौ खोन्थाना हरनो हागोन आरो ना जोबोर मोजां मोन्दों जायफ्रा मैया आंखौ सापर्ट खालामदों गोबां जायगानि नाम खोन्थानानै स' आं बेयावनो फंसे बुंबावो दिनैसो जुदि जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलनि भिडिअखौ दिनैसो गोदान नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट होनो दाबावगार आरो आसा खालामो जेब्लायबो बेबायदिनो अनसायनाय होगोन होननानै स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायजेनलांबावनोसै आं भिडिअ बनायनाय जायगाया जिहेतु मेन लामा खाथियावनो गोबां गारि थांलाय फैलाय जाबाय थायो गोबां हरनफोर दामबाय थानाय जायो आरोना स' गोबां समावनो गोबां भिडिअनि गेजेराव गारिनि गाबनाय गारिनि आवाजफोर खोनानो हागौ बा माब्लाबा दाउफोर गाबनायबो खोनानो हागौ जिहेतु दंफां लाइफां दङ दाउसिन दाउलाया बिरबाय थायो बाबाय थायो गाबो बेफोरबायदिनो गोबां आवाज खोनानो हागौ आरोना स' नोंथांमोना जेबो दासान आङो खोन्थानानै होखाबाय गाज्रि दामोन जेब्लायबो बेबायदिनो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो रावबो गैया न'आव मालाय रावबो गैया आंहा दे दुखुजों गोरोबो बिखा खामग्लिदों जोबथा बिदाय लानो सम जादों नाथाय बे न'नि मानसिफोरा सिन्था गैया भाबना गैया मालाय बेरायहैजोबदों दे नोंसोर बेरायहै दा आं गोलाव राखेंलायनानै थानायनि उनाव नोंसोर नायफै आंखौ आरो आंखौ नोंसोरो जोबथा बिदाय होफै दे जोबथा बिदाय होफै नै लोंनोसै आंहाथ' फिसा हौवा सासेबो दङ ना आंनि फिसा हौवानोबोथ' आं खनसेफोर हरस्रानो नांगोन आंनि फिसा हौवानोबोथ' आंनि माथोखौ जोबथा थैनायनि सिगां रायज्लायनो हरनो नांगोन अब्लासो फिसालायाबो बुंगोन थैनि सिगाङाव बे आंजों खनसे फन हरना रायज्लायलायदों होननानै र' आबार नोंनोबो फन हरनानै नोंजोंबो रायज्लायहरस्रानो आं हेलौ आबा बिग्राय माबोरै दं नों आं डिउटि मावनानै दङ आयै फैसालिया माबोरै दं आं फैसालिखौ जोबोर गोसोखांदों आयै आं गोबां गोरोन्थि खालामबाय खोमा फैसालिखौ बेबायदि माथो होबोआलासिनो फैनो नाङामोन आं गावनि दायनिगिरिनि थाखाय फैसालिया फन हरब्लाबो रिसिभखौनो खालामनो हायाखै आयै फैसालिया जेखि जायाब्लाबो आं बेखौनो लानानै फैखाबाय आं बिजोंनो थानोसै आयै बियो आंखौ होका होयो मा खालामो खालामथों नाथाय आं फैसालिखौ बावनो हाया आयै
आं दा नोंजोंबो फन रायलायनो गोसो गैथ'वालै आयै दोनथ'नोसै आयै फैसालिखौ नों नासयनो नाङालै आयै फैसालिखौ नों नासयनो नाङा आं फैसालिनि अनगा थानो हानाय नङा आयै आं फन दोननोसै बाह आंनि फिसाला आंनि थैनायनि मोजां गाज्रि रायलायस्रानो सानबाय हिनजावनि खोथा रायलायनानैसो फनखौनो दोनगानबाय अब्ला गासैनिबो नोजोराव आं जोबोर उन्दै होननानै आं दा थैब्ला आंखौ बयबो मिनिसिनगोन नङा बे मुलिखौ आं लोङा आं बे मुलिखौ लोङा बे बुरै अबस्थायाव उन्दु जानांगौ आं बेसां धन सम्पति बेसां आरजिनानै लाबाय आं गय बिगा 5 बिगा बागान 5 बिगा फुख्रि 3 बिगा फुख्रिया बेसां ना दं गयनि फैसा बागाननि फैसा बेफोर फैसाखौ उन्दु जानोथ' आं खामायना लादों अब्ला बे उन्दु जानांगौ समाव आं मानो थैनो जाय हिनजावनि थाखाय आं असान्ति जादों बिनि थाखायसो आं थानो हायाखै बिसो जिबु गोसोमा आंथ' नङाना जिबु गोसोम आं मानो लोंनानै थैनो आरो फिसालायाबोथ' बेखौ नागारखानाय नङा जिबायदि बुंहरबाय बिनिखायनो बे मुलिखौ बे हिनजावनोसो होगोन आं बे हिनजावनो बिनि थाखायनो आंनि जिउआ असान्ति जादोंना बे हिनजावनोसो होगोन आं बे हिनजावखौनो फोजोबबासो आं सान्ति थानो मोनगोन आं थैयोब्ला बे गासै आंनि खस्थ'जों आरजिनाय गय 5 बिगा बागान 5 बिगा फुख्रि 3 बिगानि से सम्पतिया बिनिसो जाजोबगोन आं बेनो होआ आं बेखौनो बुथारगोन बे मुलिखौ बहाबा रावबो नुयै जायगायावसो सिखोमाना दोननांगोन आं जेब्लानो चान्स मोनो बे पापि लांसुनाय जिबौ गोसोम हिनजावनो बेखौनो दौगोन आं नाबालि बिमा मोनजाया मोनलोङा मानो जोङो नागिरबाय थानो दरखार गैया बेफोरबायदि मानसिखौ नागिरनो थां न'आव थांदो थां उन्दुहैनानै थाबाय था आंबो न'आव थांना उन्दुहैनोसै सोरबाया थैनो नागिरदों जोंलाय मानो गोदाव सोराव नागिरथिंबाय थानांगौ थैनो ओंखारनाय मानसिखौ कि बासायबावगोन नामा बे सानसेबाबो थैखागोन बे थैनो नागिरदों नालाय बेखौ थैनो हो जोंलाय मानो नागिरबाय थानो थां नाबालि बिमा उन्दुहैथां आथिं खरसा खालामबाय थानो नाङा आंबो नागिरा सोरबा थैनो गोसो थैगोन गाव मोनगोन थैनायनि बान्थाखौ थां आंबो थांनोसै आयु आं बोरैबा मोनथारदोंहाय बियो थैनोल' होनबाय थाखाथारदों आंनि सिगाङाव माबोरै हगारनो दे थौ दसे नागिरहैबावनो नोंनो बुंलाय नाबालि बिमा नोंनो बुं बे गथ' गोरलैबाव मोजां गाज्रि थैनाय थांनाय बे बासिनो रोङा बे साननो गोरों नङा बे बुरैलायनानै बेफोरजों गेलेबाय थानायनि सम बियो बाद हो नाबालि बिमा आं बुंदों बेखौ नागिरनो नाङा बोरैबा बुंनो थाङोब्ला बे थैब्ला स्रासो जागोन न'खरा बिहामजो फिसा सफैखाबाय मावगोन दांगोन जाहोगोन फिसाजो सासे दं सम जाबाय बिलाइ हरगोन मोजां सेंग्रा नायनानै टेनसन लाया आं बेफोरखौ नाबालि बिमा थांदो नों थांदो आंबो थांनोसै आं नागिरला बेफोरबायदि मानसिखौ थैनो गोसो जादों थैनो होनांगौ दा बायदियाव लोगो मोनोब्ला मा दुरुं नांगौ फासि नांनानै थैनो बायनानैसो होफैगोन आं मुलि लोंनानै थैनो होनोब्ला मा मुलि नांगौ लाबोनानैसो होफैगोन आं आयै मा जागोनहाय दे न'खरनि मानसियानो जेबो गरम नाङाखैब्लालाय आंलाय आरो माथो बाजै बेनो ना नोंसानि न'आ औ बेनो जोंहानि न'आ नाथाय मिनि न'आव मा होननानै हाबहैग्रोनो मा होननानै सोरजों नुजाग्रोनो जादों आं बिनिखायनो बेयावनो दसे जिरायना थाबाय थानो र' आं न' सिङाव हाबहैनो साहसखौनो मोनाखै आयु बाजै जों बेबायदि माबोरै थाबाय थानो दे न'आवबा मानसि दङना गैया न'आव मानसि थाबासो जे बाहेराव ओंखारबासो जोंखौ नुगोन आरो जुदि न'आव रावबो मानसियानो गैया जोंखौ सोर नुगोन आरो सोर लिंगोन न' सिङाव थांनो बाजै एथ' गोजाननिफ्राय फैबाय जेब्ला न'आव फैनोनो थौदो हाबनानै नायहैनोसै जों गावनो उन्दै जानानै न' सिङाव हाबनानै जायखौनो नुयो बेखौनो सोमोन्दो लिंनानै निमाहा बिनिसै रायज्लायनोसै थौदो बाजै आरो नों हायाब्लालाय आं हाबहैग्रोनो नामा आं नुजाहैनो नाङा रमिनि थाथ' आरो आं मोनसे खोथाखौ जा सानदों जों हाबबायानो दे न'आव जों रायलायबायानो आंनि आदाया बा बाजैया नङाबा आइया आंनि फिसायनि सोमोन्दै सोङोब्ला बिसोरजों फन रायज्लायनो बियोब्ला आं मा खालामनो नोंदायाथ' आंजों फनखौनो रायलाया मबाइलखौथ' अफ खालामनानै लादों आं बिसोरनो मा खोन्थानो आं गोबां गोनो गोथो जानानै दं गोसोआव आं
मानो फैफ्लांखोसो नांबाय थुदो मिनि थांफिननोसै नामा बिदिजों जायो नामा एफा गोजान फैखानानै दा न' दरखं मोनफैनानैसो न' दरखंनिफ्राय बोरै थांनो आरो आंथ' गारि गाखोनाया खर'आनो गिदिंजोब्बाय बाजै आयु है सोरलाय सोर जाखो बाजै हनै सोरबा फैदों नोंनि आइ बायदिसो नुदों आं हा नंगौ आरो बैसोरलाय सोर जाखो बैखौथ' आं बहाबा नुनाय बायदि मोनदों नङा माथो बेथ' बै दाखालि आङो आइ फैसालि लाहानाव थांनायाव बिनि बिबोनां ना मा होननानै आंजों रायलायदोंमोन ना बेबायदिसो नुदों आं ना बेनो नामा आरो बैखौथ' आंनि आइ फैसालि बायदिसो नुदों नंमारगौसो ना माथो आयै बोरैथो खबर गैया दबर गैया फैनानै बेबायदि थाखोमा फैलायनाय जाखो नङा माथो बै जिरायना थानाया फैसालि आइसोथ' आरो बियो बिनि बिबोनां आंनि फिसाया माला फैनानै बेयाव जिरायनानै दंफैयो बाजै नोंनि आइया खाथियाव फैगासिनो बाजै गोसोखौ गोरा खालाम आरो मोजाङै रायलायनो साहस खालाम बाजै हनै फैगासिनो दै खाथियाव